जाय ओनसोलखौ जिहेतु बिटिआरआव सोबावगोन होनबावबाय बे ओनसोलावबो फरेस्ट डुवेलार्स एक्ट 2006 मानो इमप्लिमेन्ट जायाखै मानो बिनि बर'फोरनो बा ट्राइबेलफोरनो दासिमबो मानो बे फरेस्ट पाट्टा होनायनि बेबस्थाखौ मानो खालामाखै दिनै सनितपुर बिश्वनाथआ माने बिथांमोनखौ बिटिआरआव सोफागोन होननानै फारनैनिफ्राय बिथांमोना डिप्राइभ जाबाय मानो होनब्ला बिथांमोना बर' कसारि वेलफेयारावबो हाबनो मोनाखिसै ओरै बिटिआरआवबो हाबाखिसै अशोक सिंघाल बिथाङाथ' बिटिआरजोंनो एकदम अथ'प्रथ' जड़ित गोनां बिथाङाथ' बे खामानिखौ मावना होनांगौ जों मावना होनो हादोंबा बिथांमोन मावना होनो हाया गभर्नमेन्ट अफ इन्डिया 2006 आवनो FRA फरेस्ट राइट्स एक्टनि जुगिदि फरेस्ट डुवेलार्स एक्ट 2006 नि मथे बयनोबो बिथांमोननो लेन्ड टाइटेल होनायनि थाखाय मोनसे आयेन बानायबाय किन्तु बेफोर जि आयेन बे आयेन मथे जोङो जोंनि माजबाद समस्ति बा जोंनि उदालगुरि जिल्लाफ्राव जोंथ' फ्राय बिदि सुबुंफोरनो जों होनो हाजोबबाय किन्तु जोंनि सिमायाव नांजाबनाय सनितपुर बा धेकियाजुलि समस्ति बेयाव दासिमबो जोंनाव फैबाय थायो जे बिथांमोननि जायफोरनाखि ट्राइबेलफोर बा बर'फोर बिथांमोना दासिमबो नैबे आयेननि गेजेरजों दासिमबो हा हुखौ बिथांमोना मोननो हायाखै दा आं बेखौनो बुंदों जे बे आयेननि जुगिदि इमिडियेट बिथांमोननो हा होनायनि बेबस्था खालामनांगौ आरो मोनसेया जाहैबाय दिनै सनितपुर बिश्वनाथआ माने बिथांमोनखौ बिटिआरआव सोफागोन होननानै फारनैनिफ्राय बिथांमोना डिप्राइभ जाबाय मानो होनब्ला बिथांमोना बर' कसारि वेलफेयारावबो हाबनो मोनाखिसै ओरै बिटिआरआवबो हाबाखिसै बेखौ नेनायावनो बिथांमोना 5 बोसोर बारलांबाय दा ओंखायनो आं होनदों मा कमिसननि गेजेरजों गामि सोनाय जि खामानि बेनि गेजेरजों गामि सोनायनि आरो ओरैबायदि मोनसे आसा होदोंमोन जे सनितपुर आरो बिश्वनाथनिफ्राय गामियानो बिटिआरआव हाबजोबगोन किन्तु जोंथ' दा नुबाय मात्र 60 गामिल'सो हाबबाय 60 गामिया हाबबायबा बेखौ नेनायावनो बिथांमोना बर' कसारि वेलफेयारनिफ्रायबो डिप्राइभ जाबाय बिटिआरनिफ्रायबो डिप्राइभ जायाखै होनबा ओंखायनो आं बुंदों मा जाय 60 गामिया हाबबाय 60 गामिनि बादैबोथ' आरो बहुत ट्राइबेल गामि गैया होमबा बे ट्राइबेल गामिफोरखौ इमिडियेट बर' वेलफेयार काउन्सिलाव बर' कसारि वेलफेयार काउन्सिलाव सोनांसिगौ होननानै आं बुंदों आरो जोंथ' गोदो जोंनि स्टेटआ मामोन जे बिटिआरआव गामि सोनाया सनितपुर आरो बिश्वनाथनिफ्राय बेथ' कमिसननि थ्रुयैसो जागोन किन्तु बर्थमान जिहेतु बिटिसिनि बायजोआव बर'फोरनो जिहेतु बर' कसारि वेलफेयार काउन्सिल होखाबाय खमसे खम सोना लाजोबलाय सनितपुरखौबो बिश्वनाथखौबो जेब्ला कमिसना मोनफा मोनफा बासिनानै बिटिआरआव सोगोन अब्ला हाबफैगोन किन्तु बिथांमोना बै समाव मा बुंखो बिश्वनाथ आरो सनितपुरखौ गासिबो बिटिआरआव सोजोबगोन किन्तु दिनै जों मा नुखो जोंलाय साथिखानल'सो गामि हाबाखै होनबा साथिखानल' गामि हाबदों दा बे मोननै जिल्लायावथ' साथिखानल' गामि नङाना दा बिथांमोना बे कमिसननि डिसिसनखौ नेनायावनो 5 बोसोर जोंनि बिटिसिनि बायजोनि बे मोननै जिल्लानि सनितपुर आरो बिश्वनाथनि बर'फ्रा दिनै डिप्राइभ जायाखै होनबा आं बेखौ बुंदों आरो मोनसे आं बुंबावदों एखेबारे माने मेजर इस्युआ जाहैबाय बे मोननै जिल्लायाव नैबे जे फरेस्ट राइट्स एक्टखौ इमप्लिमेन्टेसन खालामैया मानो खालामनो हायाखै बेवहाय जिहेतु जों दिनै उदालगुरि जिल्ला बाक्सा जिल्ला चिरां जिल्ला क'क्राझार जिल्लायाव जों बै समावनो मावनो हादोंब्ला मानो मावनो हायाखै दिनै जाय ओनसोलखौ जिहेतु बिटिआरआव सोबावगोन होनबावबाय बे ओनसोलावबो फरेस्ट डुवेलार्स एक्ट 2006 मानो इमप्लिमेन्ट जायाखै मानो बिनि बर'फोरनो बा ट्राइबेलफोरनो दासिमबो मानो बे फरेस्ट पाट्टा होनायनि बेबस्थाखौ मानो खालामाखै आं बेखौ बुंदों आरो बे दुखुनांथाव आं दुखु नाङो मानो होनब्ला आंनाव फ्राय धेकियाजुलि समस्ति आरो मा होनो सनितपुर जिल्लानि मानसिफ्रा एकदम जों नांजाबलायनायखाय आंनाव फैयो जों मावनो हाजोबबाय बिथांमोना मानो मावनो हायाखै मावनो हानांगौ आंथ' नुबाय थायो जेनेबा बिनि जाय दैदेनगिरि बा MLA बा मन्त्रि अशोक सिंघाल बिथाङाथ' बिटिआरजोंनो एकदम अथ'प्रथ' जड़ित गोनां बिथाङाथ' बे खामानिखौ मावना होनांगौ जों मावना होनो हादोंबा बिथांमोन मावना होनो हायाखै बेखौ नुनानै मालाबा दुखु नाङो ओमफ्राय दाख्लै आङो बे खोथाखौ बेवहाय आङो उत्थापन खालामदों आरो दा जबाबखौ बेवहाय फिननायखौ ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टारा होदों बिथाङा बयनिबो जिहेतु बिबुंथि बेखौ ज' लाजोबनानै सामारि भाबै किसुमान एन्सार होदों आरो किन्तु आंनि फारसेनिफ्राय जायखौ आङो उत्थापन खालामनांगौ जि आसोल मुल माने बिनि प्रब्लेमफोर आं बेखौ बेवहाय दैखांनाय जादों आरो